हा सबायजों खारै होनांगौ ना एसे खारै आरो खाबा साम' साफा खालामगासिनो दङ आं माने बेखौ होगारनो थाखाय सामसखौनो लादो आरो ग्रुप बिसिनाव जायोना बिदि मोजां आरो बिदि सामसजों सामसजोंनो साफा खालामदो आरो आं जाय जेरै हायो बिदि खामो गावबागाव खिन्थु आं बे सामसजोंनो खालामदो आरो सामसा ग्रुप बिदि हाबोना ओमफ्राय बेखौ सामसखौनो लादो आरो आं दा फारि फारि नोंथांमोनखौ देखायलांगोन जाय साम'खौ जोङो माबायदि सङो दा आं बेखौ सिगाङावहाय साफा खालामना लानि बेनिफ्राय मोजाङैनो सुना लानोसै बेनिफ्राय देखायलांबाय थासिगोन आरो माबायदि सङो आं गोथावनो साम' संनायखौ देखायगोन आरो नोंथांमोननो दिनै बे जखानि हानांगौ आरो बेखिनियाव थिग बेखिनियाव हाबासो ओंखारगोन आरो नै बेबायदि आरो नै बेबायदि जखानि हायाबा सुनायाव Amuk katsu baka? Amuk kengke katsu ah. Tumi kabanan eh? Tumi hamuk tu kengke kada dia sun? Lu khusus belah bapa. Mami dah tan. Mahia kah hidup? Khusus ba? लोगोफोर आं हा सबाय नै सोमनानै दोनदोंमोन आं साम' संनोथ' जोङो हा सबाय नांगौ ना बे हा सबायखौ आं 2-3 घन्टासो सोमना दोनबाय दा साफा सुना लानोसै आरो नैथिं साम' हानायखिनिखौ बेयाव एसे साफायै सुनोसै साम'खिनिया बेयाव दङ ओमफ्राय हा सबाया नै बेयाव बेखौ सोना लाग्रोनोसै बेनिफ्राय लासै संसिगोन आरो दा जेब्लासिम बेनिफ्राय मैला ओंखारो अब्लासिम बेखौ हुगारबाय थानांगौ आरो बिदि साफानो
बिदि साफा खालामना लानोसै आं Wah, dari sini bisa mungkin. Hah? Bukan mana isil gel. Wah, wah, Marshall itu satu nih ya? Kurang, kipin sih. Yang kulit bude menu. Sudah kan di tanaman apa Papa? Ini coba haijeng denai, be halde, बानलु देनाय सामब्राम गुफुर संख्रि गंगार दुन्दिया सामब्राम जिरा देनाय চলবা লাগে তেতিয়াহে ভাল বলে খাই পায় Gel. Kabel ভালে হল এন্টিবায়োটিক খায় ইনকে কইছিয়া হলে কে হল ভাজি লোৱাৰ নিচিনা হল আৰু ডাইৰেক্ট আকৌ পিয়াজ দিমে অলপ পিছত
लोगोफोर साम' संगासिनो दङ ना साम' संनो थाखाय बे माबा हा सबाइजों खारै होनांगौ ना एसे नै खारैबो लाबोदों नै कापसे नायलांदो नै बेबायदि एवनानै लाबाय साम'खौ दा जाबायानो नै बिदि जाबाय इनि दैफोरा रानजोब्बाय आरो दा बे हा सबाइखौ होसिगोन आं बेयाव बिदि जाबानो दा होनो हासिगोन आरो होयाखैबा गरम ना आया हा सबाइ होबाय दा दसे एवनानै खारै होनानै गोदौ होसिगोन आरो এই বাবলু কাকাক চাবা গেছে মাহীয়ে যাচোন তুমিও যা संख्रिया माहाय खम जादों गोथाव जादों मानो दरकार नोंथां सयाबिन होनो लाखियो सयाबिन गंगार दुन्दिया होनोसै आरो थिखांनोसै जाबाय बिराद गोथाव जादों बेखौ बारा गोथाव जागोन ओइलाय साम'आ आंनि संनाया गोथाव जाबाय लोगोफोरनो बिदि दा साखिनायनोसै माबायदि जादों नायदो नोंथांमोना गोथाव जादों लोगोफोर गोथाव टेस्टी kamu kasih mak? Oh ya kamu kasih. Tu mak kita dimana mau ini batik terasa cuman deh. Udah gorok. Martina ya bos anak naik deh. Ma bedi munu tasty. Aduh kan. Tasty. Tasty mundana. Rah. Sana naik. Ma bedi ada. लोगोफोर आंबो टेस्ट खालामना नायनो नागिरदों साम'नि उदैयाव मनि मानिक ना मनि साम'नि उदैयाव मानिक थायोनो स' मानिक बरिया जादों टेस्टी दा बेखौ बहा दोनगोन बेयावनो साइडआव दोननानै बढ़िया टेस्टी ओंखारनो नागिरा होगोन ने आरो होगोन लोगोफोर जाना नायदो बिराद गोथाव जादों एकदम बिराद माने जाबाय थाबा जानो बिदि आरो माने हा आरो होगोन आरो होगोन मार्टिना आरो होगोन ना सोंदो आरो होगोन दे टेस्टी ना टेस्टी जादों दा नोंथांमोननो आं देखायबाय माबायदि आं साम'खौ संबाय
नोंथांमोना बयबोआनो मिथिगौ खोमा माबायदि साम' सङो खिन्थु थेवबो आं एसे देखायबाय आरो आं दिनै संनायखाय नोंथांमोना भिडिअखौ अननानै माबायदि मोनदों जोंखौ फोरमायहर आरो जोबथानायाव बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावबाय आरो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थालिया बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाखिखिनिखौ जाजोबनोसै आं बाय बाय